गोदानै दौरि फसंजानाय दामियान बरगयारीनि आखाइखौ दायो बिशपआ ख्रिस्मा थाव फुननानै फोथारसिगोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ नायलांगोन आं आसा खालामबाय आरोना। दायो जोङो ओंखारबाय बेंटल। नोंथांमोना अलरेडि मिथिखाबाय जानांगौ। जाय जाया नायो बिथांमोना दायो ओंखारबाय चिरां सान्थिपुर उदालगुरिनिफ्राय। नोंथांमोना नायदो बे जोंनि पादार अडिनेसनाव जों सफैनानै थांनानै नोंथांमोननो देखायगोन। गोसो गुदुं लानानै जों ओंखारबाय। नोंथांमोना नायलांगोन होननानै आंबो आसा खालामो। लोगोफोर, जोङो दा सफैनांगौ जायगायाव सफैबाय आरोना। नोंथांमोना नाहरदो, जोङो हाबलांसै आरोना। फुंनि बिनाय स्टार्ट जानानै दं आरोना। दायो फैदिनि जोङो सुंद'यैब्लाबो जोंनि मानगोनां बिशप थमास फुलुबिलिलनि खुगानिफ्राय जोङो इसोरनि रावखौ खोनासंदिनि। दौरि फसंजानायनि ओंथिखौबो बिथाङा फोरमायगोन। आरो गोरमिया जानायजों खुंनो थिरांथा लायो नामा? औ, आं थिरांथा लाबाय। नों इसोरनि खौरांनि बिबानखौ समायथाव आरो गियानजों मावफुंनो, गाहाम बाथ्राखौ फोसावनो आरो काथलिक धोरोमखौ बिजिरनानै होनो थिरांथा लायो नामा? औ, आं लायो। नों बेनि सुबुंफोरनि बोखां जानायनि थाखाय गावनि जिउखौ इसोरनो गथायनो आरो सानफ्रोमबो गाहाय दौरि ख्रिस्ट जाय गावखौ जोंनि थाखाय बिफानो दागियै बुलि बावदोंमोन, बिजों खौसे जानो थिरांथा लायो नामा? औ, आं लायो, इसोरनि हेफाजाबजों। दायो जोंनि मानगोनां दिखोन दामियान बरगयारीया बिशपनि सिगाङाव हान्थु खरायसिगोन आरो गावनि गेदेरथार सदबांसा लानायखौ जोंनि बिशप आरो बिथां गावनि ससाइटिनि प्रभिन्सियेलनि गासैबो थांखिफोरखौ एबा दायित्वफोरखौ नाजावनो थाखाय दा बिथां दिखोन दामियान बरगयारीया गेदेर सदबांसा लासिगोन। नों आंखौ आरो आंनि उनाव फैगोनफोरखौ मान होनो आरो मानिनो समायलायो नामा? औ, आं लायो। जाय इसोरा बे मोजां हाबाखौ नोंनियाव मावजेनबाय, बियो बेखौ जाफुंहोथों। दायो गेदेरथार हाबाफारि जासिगोन। बयखौबो आं खावलायो, बे समाव नोंथांमोना बयबो
हान्थु खरायनानै गोथार जिउनि बोरखौ बिदो गोथारफोरनि मुंफोरखौ दा जेरै खननानै उन्दुग्लेमो आरो बयबो फोथायारिफ्रा हान्थु खरायनानै बिथांनि थाखाय इसोरनि बोरखौ बियो अब्ला फै जों बयबो गोथार गोसोजों बिदिनि आरो बे समाव आङो खनगिरिफोरखौ खावलायो गोथारफोरनि बिनायखौ बिनो थाखाय आंनि अनजाग्रा सुबुंफोर जोंनि जेरै गासैखौबो हाग्रा बिफाया गावनि रायलायनायनि सायाव सोरगोनि दानफोरखौ लुहरनाय बायदि जायखौ बियो सासे दौरि जानो सायख'बाय anointing of hands गोदानै दौरि फसंजानाय दामियन बरगारिनि आखाइखौ दायो बिशपआ ख्रिस्मा थाव फुननानै फोथारसिगोन जे थावखौ फुननायजों बिथाङा इसोरनि एखथियारखौ खावलायगोन आरो बे आखाइजों बियो फोथारनाय हाबाफारिखौ मावगोन आरो जाय आखाइया फोथार जागोन बे आखाइजोंनो दा बेनि उनाव दौरि गोदाननो आरोबाव सिथाव आरो खुरैनि द्राखा बिदैखौ आखायाव होनानै इसोरनि बोरखौ खावलायगोन आरो दौरिनि मावनांगौ एखथियारखौबो दा इसोरनियाव बिनानै होगोन बेनो गथायगोन इसोरनि गोथार सुबुंफोरनि दानफोरखौ नाजाव नों जेखौ खालामदों बेखौ मिथि आरो नों बुंनाय गोथौ बाथ्राफोरखौ सोलों नों प्रभुनि क्रुसनि सानसनो आरो मिथिसनो हायै बिदिन्थिखौ गावनि खालाम बिनि उनाव गोदानै फसंजानाय दौरिया फसंगोन आरो गिबि सिनथाराव जोंनि मानगोनां बङाइगाव हालामनि बिशप थमास फिलिप बिथाङा गावनि गोजोननायखौ आरो इसोरनि गोजोननायखौ दौरि गोदाननो होगोन बिनि उनाव फारियाव थानाय
गासैबो फादारफोर प्रभिन्सियेल बिथांनि प्रभिन्सियेल जबि माथिउ आरो माखासे बेयाव नुजाफैनो हानाय गासैबो फादारफ्रा दा गोदानै फसंजानाय दौरिखौ गोजोननाय बावफुंसिगोन जोबथारनायाव न'खरनि जे सायख'जा আজি আমি গোট খাইছোঁ, আমি জানোৱে যে আমাৰ বেটা, আপোনালোকৰ বেটা, আমাৰ ভাই ডিকেন দামিনৰ পুৰোহিতাই চাক্ৰমেণ্ট গ্ৰহণ কৰাৰ উপলক্ষে আজি আমি বিশেষকৈ ঈশ্বৰলৈ ধন্যবাদ দিওঁ, কিয়নো
আমাৰ মাজৰ পৰা এজনক ঈশ্বৰে নিজৰ পুৰোহিত হ'বলৈ বাছি লৈছে আৰু বহুত দীঘলীয়া ট্ৰেইনিংটো শেষ কৰি সম্পূৰ্ণ কৰি আজি এখেতৰ প্ৰভিন্সিয়েল ফাদাৰে গোটেই মণ্ডলী কালিচিয়াৰ সন্মুখত প্ৰস্তুত কৰিলে যে এই আমাৰ বেটা ডিকন দামিয়ানে পুৰোহিত চাক্ৰমেণ্ট গ্ৰহণ কৰিবলৈ যোগ্য বুলি আমি ধন্যবাদ দিওঁ আকৌ এবাৰ মা দেউতালৈ পৰিয়ালৰ সকলোলৈ এই আমাৰ বেংটল পাৰিছলৈ য'ত যি পাৰিছৰ পৰা ডিকন দামিয়ানে বিশ্বাসৰ প্ৰথম পাঠটো শিকিলে বিশ্বাসত ডাঙৰ হৈছে আৰু ইমান যে বিশ্বাসত ডাঙৰ হৈছে যে নিজকে গোটেই জীৱনৰ বাবে ঈশ্বৰৰ ওচৰত নিজকে ওচৰত কৰিবলৈ ক্ষমতা পাইছে আৰু আমি জানো আজি এই বিশ্বপৰ প্ৰাৰ্থনাৰ জৰিয়তে আৰু আমি সকলোৰ প্ৰাৰ্থনাৰ যোগেদি এই ডিকনে পুৰোহিত ৰখা হ'ব আৰু আমাৰ ধৰ্মবিধিত এটা বিশেষ কথা লিখা আছে এইটো হ'ল এজন পুৰোহিত যীশু খ্ৰীষ্টৰ জেগা লোৱা এজন সাধাৰণ মানুহ বুলি আল্টাৰ খ্ৰীষ্টুছ আনাদাৰ ক্ৰাইষ্ট অসমীয়াত মই ডিকশ্যনাৰী চালোঁ কি আনাদাৰ মানে কি লিখিছে আৰু এটা খ্ৰীষ্ট খুব সুন্দৰ ট্ৰান্সলেশ্যন আৰু এটা খ্ৰীষ্ট যীশু খ্ৰীষ্ট এজন পুৰোহিত আমাৰ এই ৰাস্তাত আমাৰ এই অসমত